जानाय जाथाय नोंथांनि न'आवनो गिबियै जिहेथु आक्रमण खालामग्राफोरा थांदों होननानै जों मिथिनाय जादों। मा फोरमायगोन बे जाथायनि सायाव नोंथाङा? मैया जेब्ला इलेक्सन सोनाया जोबो बिथांमोनहा मोनानि 8टा बा 8:30 समावहाय बिथांमोनहा आंनि न'आव थांदोंमोन। मा उद्देश्य लानानै थांदोंमोन बेयो क्लियार नङा। बिथांमोनहा 40-50 जनसो दङमोन। आंनाव थांनाय हिसाबै बिथांमोनखौ जिरायनो होदों। माखासेफ्रा बिदिनो सिनियर लिडार बिपिएफनि। फार्स्ट टाइम बिथांमोनहा मोजांखौनो रायज्लायदों, ओरैबायदि मोनसे डिसिप्लिन भाबै रायज्लायदों। नाथाय बिथांमोनजों जे थांफानाय सेंग्राफोर, बिथांमोननि जे मुडखौ नायोब्ला बिथांमोनहा मोनसे एग्रेसिभआव दङमोन आरो बिथांमोनहा ओरैबायदि जौ लोंनाय, माने गावखौनो गसंथानो हायै बायदि मोनसे परिबेसाव दङमोन। आरो बिथांमोनहा गोबां बिदिनो बायदि बायदि जों एबसुनि सायाव एलिगेसन लाबोदों आरो बायदि बायदि बिदि एलिगेसन लाबोनायावहाय एसे खोथाफ्रा गोरा गोरा मोनसे आवाज जानायाव जोंनि गामिनि मानसिफ्रा फैदों। गामिनि मानसिफ्रा फैनानै मा जाखो मा माखो सोंलायदों आरो बेवहाय जोंनि गामिनि माने गासिबो माने रायजो राजा, हौवा हिन्जाव, गथ' गथाय, बोराय बुरै गासिबो फैजोबदों। आरो बेवहाय माने दावराव जानो नाङा, बेबायदि मोनसे न'खराव फैनानै बिदि दावराव दावसि खालामफैनो नाङा होननानै बुजायनानै बिथांमोनखौ थिनहरफिननाय जादों। आरो बिथांमोनहा अब्लाबो जर जबस्थि रायजो राजाफोरजों नाख्रां सिख्रां जादों। आरो जेब्ला बिथांमोनखौ रायजोफ्रा बुजायनानै थिनहरो, आधा घन्टासोनि उनाव बिथांमोनहा बबेनिफ्राय फैखो जोंबो मिथिया। जोंनि रायजोफ्राबो हयथ' माखासेफ्रा न'आव हाबबायमोन। बिथांमोना मथा मथि 40-45थासो गारि फैनानै बिथांमोना आंनि न'नि 50 मिटारसो गोजानाव गारिखौ लाखिनानै मोनसे बाजार, दैख्रु बाजार होनाय, बेयाव लाखिनानै बिथांमोना ओरैबायदि जै दोनहोबाय, माने ओरैबायदि जै होबाय, होसिखावबाय, लेंहरलायनाय जाबाय। आरो ओरैबायदि माने बाथुल गावबाय, अन्थाइ गावबाय, इयारगान गावबाय, जोंनियाव गोबां नांजानाय जाबाय। जायनि थाखाय माने रायजोफ्रा दुखु मोननानै जोङो मानो बिसोरजों अयथासार खालामजानो जोंनि गामियाव होननानै गामियाव जेसेबां दङ मानसिफ्रा ओंखारनानै होसोलायनाय जाबाय। आरो बिथांमोनहा ओरैबायदि इयारगान गावबाय पाब्लिकनि सायावहाय, दुखु मोननानै होसोनानै बिथांमोननि जे माखासे गारिफोर दङ एसे दुखु मोननानै रायजो राजाफ्रा बुख्रेबलायनायबो जाबाय। दा समाजा ओरैबायदि मोनसे स्टेन्डार्ड लेभेलाव फैबाय, जाय जोंनि ससाइटिया मोनसे भायलेन्सखौ लुबैया। जायनि थाखाय जोंनि समाजनि मानसिफ्रा दिनै बेबायदि जानायखौ नुनानै होबथानांगौ होननानै ज' फैदों। आरो बिथांमोननि जे माखासे सेंग्राफोर, बिथांमोनहा NLFनि जे बाथानि मानसि होनानै लाबाय थायो बिथांमोनाहाय। दा आङो बेखौसो बुंनो लुबैदों, बाथायाथ' सासे संग्रामनि नेता, बर' जाथिनि थाखाय गोबां बेहा सेक्रिफाइस दङ, जों बेखौ सेलुट खालामो, मानियो। नाथाय बाथानि नाम लानानै जे बिथांमोनहा मैयानि समावबो ओरैबायदि मोनसे थासारि सोमजिहोबाय, बेखौ जोङो दुखु मोनदों। आरो बाथानि नाम लानानै जे बेबायदि खामानिखौ मावा, जोङो बेखौ खावलायो। आरो जों बेखौनो बुंनो सानो जे मैयानि घटनाया बेयो मोनसे दुरभाग्यजनक। आरो बेवहाय जेखिनि सिनियर बिपिएफनि लिडारफोर दङमोन, बिथांमोनहा बुजायदोंमोन, गावसिनि मानसिखौबो हायाखै। नाथाय बेवहाय मैया दाख्लैसो थांनाय, जे मैया दाख्लैसो बिपिएफआव जयेन जानाय, बिथांमोनहा ओरैबायदि मोनसे माने जौ लोंनानै माने खोनासंथावै मोनसे राव बाहायनायाव जोंनि रायजो राजाफ्रा दुखु मोनदों। गाज्रि गाज्रि राव बाहायदों, जेखौ बाहायथावा, जेखौ जोंनि मोनसे एक्सेप्टेबल लेंगुवेज नङा, बेखौ बिथांमोनहा बाहायनायाव जोंनि रायजो राजाफ्रा दुखु मोननानै बिथांमोनखौ एसे नाजानासि खालामनाय बेबो जादों। दा बिथांमोनाहाय माने सिनियर बिपिएफफ्राथ' बुजायदोंमोन गावसिनि मानसिखौबो, नाथाय जेखिनि रायज्लायनो थांदों बे समावहाय बिथांमोनहा ओरैबायदि बुरजा मानसि थांदों, दा गावसिनि मानसिखौबो बिथांमोनहा कन्ट्रल खालामनो हायाखै। आङो सानदों जे रायज्लायनो थांनायाव बिथांमोननि जे गागि मानसिफ्रा थांनायाव बुंनांगौ गैयामोन। नाथाय बे रायज्लायनो थांनायावहाय एसेबां मानसि लांनांगौ, 40-50 जन मानसि लांनांगौ, आं बेखौ सानाखैमोन। मोजां रायज्लायनो थांनायाव गावसिनि जे गागि मानसिफ्रा थांनायाव आंहा बुंनांगौ गैयामोन। दा आं बेखौनो सन्देह जादों। दा एथ' बुरजा मानसि लानानै थांनानै जे आंनि न'आव बेबायदि थांलायनांगौ, बेबायदि नङामोन। आरो आं दा बेवहाय दुखु मोननाय फैदों। आरो आङो सानो माने बांद्राय इमसनेल जानो नाङा। इमसनेलजों जुदि जोङो राजनिति खालामोब्ला जोंनि ससाइटिया पेरालाइसिस जागोन। दा जायजों
जाय ससाइटिया पेरालाइसिस जानांगौबा जों बेखौ मोजां खालामफिननांगौनि थाखाय टाइम लागोन आरो बेबायदि जोङो बुख्रुबलायनाय बेबायदि गावजों गाव बिदा फंबायनि गेजेराव बेबायदि मोनसे गाज्रि थासारि सिगि सग' खालामनायनि थाखाय जोंनि समाजा गोबांबार जोङो माने गोबां बोसोर जों गोग्लैसोनानै थाबाय आरो बेखौ जोंनि समाजा लुबैया जोंनि रायजोआ लुबैया ससाइटिया लुबैया जायनि थाखाय मैया रायजोफ्रा लोब लोब ओंखारनानै बेखौ होबथानांगौनि थाखाय रायजोफ्रानो दायथ' लादों। रायजोफ्राथ' बुंदों बाथायानो दङ बेनि आवाजखौथ' सिनायो बयबो जथेस्थ' बिथाङा इनभल्भ दं आरो बिथांनि मानसिफ्रा जेखिनि बुंदों आरो मैया दाख्लै जे थांनाय सेंग्राफोर बिथांमोना गावसोरखौनो बाथानि होननानै लाखादों जोङो बाथानिसो मानसि आं बेखायनो बुंदों जे बाथाया सासे जोंनि जाथिनि संग्रामि नेता आरो बिनि मुंखौ लानानै जेने बेबायदि गामियाव बेबायदि उत्पात खालामा बेखौसो आङो खावलायनो लुबैदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि मावख'खौ लानानै मा खहा जाखो बे आरो सोर सोर दंमोन माबायदि मोगा मोगि जानो गोनां जाया? बिसोरो जेब्ला जोंनि गामियाव दावराव खालामनानै होखारहरजायो बेनि उनावहाय बिसोरो गंसे न'खर बेयो आंजोंनो दंफायोमोन आंनि न'खरावनो दंफायोमोन बिथांनि न'आवबो ओरैबायदि अन्थाइ खुबैदों ओरैबायदि अन्थाइ खुबैनानै एकदम गाज्रि गाज्रि बिथांनि न'आवबो बेबायदिनो आवाज होबोनाय जै होबोनाय बे जादों आरो बेनि उनाव नैबे दालाइसा एबसुआवहाय फैनानै बिथांमोना जोंनि दालाइसा कारिगाव दालाइसा एबसुनि मावख'खौहाय बेबायदिनो खोरखि दरजाखौ बुफायलांदों सियार टेबोल बुफायलांदों बेबायदिनो मैगं थाइगं माइरं दैरं गारसारलांजोबदों आरो जोंनि मोनसे गोथार फिरफिला जे फिरफिलाया दिनै जोंनि मावख'आव दिनै ओरैबायदि उदां अख्राङाव बिरबाय थानानै दङमोन बिथांमोना बेखौबो दिनै गावसिनि व्यक्तिगत सार्थनि थाखाय गावनि लाबा लाबनि थाखाय बिथांमोना जोंनि गोथार मोनसे फिरफिलाखौबो बुफायलांदों जोफायलांदों आरो बेवहाय जोंहा फरायसाफोर दंमोन साब्रै फरायसाफोरखौबो बिथांमोनहा ओरैबायदि माने बुथारनो माथारनो बेबायदि बायदि बायदि बुंनायाव जोंनि फरायसा जायफ्रा फरायनो थाफैनाय बिथांमोनहा खारनानै खुनुरुखुमसो गदों मानो होनोबा बिथांमोनखौबो होसोदोंमोन आरो बुथारनो होनदोंमोन बेबायदि मोनसे जाथायखौ जों दिनै बिराद दुखु मोननाय फोरमायदों आरो बियो जेन' जोंनि कारिगाव एरियायाव फार्स्ट टाइम जोंनि कारिगाव एरियायावहाय खुनु बेबायदि जाफेरनाय जोंनियाव मोनसे रेकर्ड गैयामोन बेबायदि राजखान्थिनि मुङाव बेबायदि जोंनि कारिगाव ओनसोलाव जानायनि मोनसे रेकर्ड गैयामोन दिनै बेयो फार्स्ट टाइम जाबाय आरो एगाइन बे आरो बे जाया बिनि थाखाय जोंनि रायजोआबो दिनै सांग्रां जानानै दङ आरो जथेस्थ' मैयानि समाव रायजोफ्रा बेखिनि माने मावदिन्थिखौबो मैया दिन्थिबाय बेबायदि थासारिखौ दिनै रायजोफ्रा जोंनि जुक्तिखौ जोंदि बेबायदि भायलेन्सखौ मोजां मोना बेबायदि दावराव दावसिखौ मोजां मोना बेनि फोरमानखौ मैया जोंनि रायजोआ होबाय जथेस्थ'।